इउपिपिएलआ जेनगोना रोखा जाखाबाय आरो अदालगुरियाव 0 जाखाबाय बे खुसियावनो आं दिनै आङो पार्टी खालामबाय एडभान्स क'क्राझार लोकसभा समष्टित खाम्फा बरगयारी कुनु प्रकारेरे बिजयी নহয় दा जों नैबे निजोमगुरियाव दङ बे खावसि एरियानि मोनसे गामि बे जोङो आथियाबारि रेन्सिं सिङाव दा बे जायगायाव जों 15 थारिख नैबे मेनिफ्राय दै होगासिनो दङ जेरावबो गामि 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 किन्तु नैबे निजोमगुरि गामियाव दासिमबो दै फैयाखै दै फैखाना जाबाय बे जायगायाव लामा गैया लामा गाज्रिथार दा लामा जायनि थाखाय गारि थाङाखै दैया दा रानजोब्बाय गासिबो दै गैलिया माने मोसौ मोसानो दै होनो गैलिया न'आव ओंखाम ओंख्रि संनो दै गैलिया दुगैनो दै गैलिया ओरैबायदि प्रब्लेम जाबाय दा बिसोर गामि रायजो राजाफ्रा बयबो ज' जानानै जावले जावले बुंबायदों नांगौबा जों लामाखौ बानायथारसै दा दिनै बयबो ज' जानानै रायजोफ्रा गासिबो ओंखारजोबनानै लामाखौ बानायबाय सांबा गोलाव लामा दिनै बानायना लानाय जाबाय माने रिपेयार खालामनाय जाबाय गारि हाबजानायनि दा बे हिसाबै गारिया हाबजाथाव जों एसे खालामनाय जाबाय दिनै ज' ज' मावनानै दा गारि हाबजानायब्लानो दैया गाबोनथाय फैसिगोन बेखायनो जों दिनै थिग खालामबाय बे दैखौ जों बे जायगायावबो लाबोनो हासिगोन जिहेतु लामाखौ जों बानायनाय जाबाय दा जोबोद मोजां बाथ्रा रायजोफ्रा जे ज' ज' ओंखारलायदों मावलायदों जों बे हुदाखौ जों लानांगोन जोंनि गेजेराव बिदिनो अनलायना लाबोनांगोन जोंनि गेजेराव नांलाय खमलायखौ जों फोजोबनांगोन खुनु दिन जोंनि गेजेराव भेद भाब खुनु गाज्रि फिलिंस जोंनाव फैयो मोना खुनु पार्टिनि हान्जानि गेजेराव बाथ्रा फैयो मोना खुनु जेखि जाया जोंनाव हारिनि गेजेराव जोंनि गामिनि गेजेराव माबा मोनसे गाज्रि सानलायनाय फैयो मोना जों बिदा फंबाय एखे ग्रें ग्रें रायजानाय जों ग्रें ग्रें रायजानांगोन अनलायनांगोन सुख गोजोन बिजों गामिखौ लाबोनांगोन बे नङाबा सोरबा माने गाज्रि बार मोननानै जों जुदि राजनितिनि बाथ्रा लानानै नांलाय खमलाय जायोब्ला बे गामियाव असान्ति जागोन बे एरियायाव असान्ति जागोन जोंहा राजनितिजों खुनु सोमोन्दो गैया बे जायगायाव जों सान्ति थागोन जोङो अनलायगोन जोंनि सुखु दुखु रायजोनि सुखु दुखु बे बयनिबो जोंनि एखे सुखु दुखु बेखौ अनलायगोन जों ज' थालायगोन आं दिनै बिराद मोजां मोनबाय रायजो राजाफोरनो बिसोरखौनो बिराद मोजां मोनबाय दै बिराद थेंक इउ साबायखर नोंसोर बयबो आरो जों बिदिनो ज' ज' मावलायनो आरो जोंनि गावनि समस्याफोरखौ जों बिदिनो एफाबा फोसाबनानै लानि आरो जा हायो जों मावना लागोन बाखिखौ जों सरकारखौ बुंनानै सरकारा दिनै बेयाव फैनांगोन आरो दा जों दै राननायनिफ्राय दा नुदों जोंनि सरकारा दिनै खारबोदों फैगोन आरो बिदिनो फैनांगोन लामा सामा बानायनांगोन आरो जोंनि जौगानाय खामानिखौ जोङो दिनै गामि सिंनिफ्राय जौगानांगोन दा बे गामि सिंनिफ्राय जौगाब्ला बे गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिया जौगायाब्ला जों खुनु जौगानो हाया बे जों गामि सिंनिफ्राय जों जौगानायखौ लाबोनांगोन दा जों बेखौनो लुबैयो आं दिनै जोबोद मोजां मोनबाय बयखौ साबायखर होबाय दे बर' हारि खौसे जा जय बर' हारिनि जय बर' हारिनि सारा फैनानै दिनै जोंनो खस्थ' मस्थ'यै जोङो दा लामा सामाखौ जों संख्रि खालामदों दा सारा अननानै गाबोननिफ्राय जोंनो सर्बदाय जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंफैयोबा सारनिसिम गोजोननाय थाबाय आरो बे गोजोननायनि सायाव आरो इयुनाव सोरबा बिथांमोनहा जुदि सोरबा जोंनो अनसुंथाइखौ होफैनो हायोबा जोङो जाय अनसुंथाइ होगोन जोंबो बिनो अननायखौ जोंबो जोंनि गोसोजों जों होगोन खिन्थु खुगाजों बा सायावल' जोङो होननानै थानायखौ जोङो आजावनाय नंला आं बेखौनो एसेखौनो आं बुंनानै आंनि सायाव दोननाय जायो जि फरेस्ट डिभिजन दङ मोनफ्रोमबो डिभिजनाव नार्सारि बानायनायनि थाखाय थांखि लानाय जादोंमोन आरो दिनै बे धलपानि रिजार्भआव फैनानै आङो नार्सारिखौ नायफैदो बेवहाय प्राय 9 लाखसो बिफांनि फुलि बिथांमोना बानायदों 10%आ हयथ' बिदुंनि थाखाय माबानि थाखाय थैनोबो हानाय नाथाय अलरेडि 9 लाख बिथांमोना बानायदों आरो बेवहाय मोजां मोजां बिफांफोर दङ दा बेखौ आसाम सरकारनि जि मोनसे बृक्षरोपण आन्दलन जादों बेवहाय माखासे थांगोन आरो जोंनि ओनसोलावबो बे बिफांफोरखौ गायगोन फैगौ 5 जुनाव वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे फैगासिनो दङ बेखालि मेसिभ प्लेन्टेसन जागोन गुबुन गुबुन जायगायाव दा बेनिखायनो आङो आगोलाव जोंनि फरेस्ट अफिसारफोरखौ बुंनाय बायदियैनो दिनै बिथांमोना बानायनाय नार्सारिखौ नायनो फैदों आरो नुनानै जोबोद मोजां मोनदों जे बेवहाय प्राय more than 5 हेक्टर हायाव बिथांमोना नार्सारिनि प्लान खालामदों आरो दासिम जिखिनि नार्सारि बिथांमोना बानायबाय जोबोद क्वालिटि जादों आरो बेबायदि नार्सारिखौ जोंनो नांगौ मानोना जोंनि मानसिफ्राबो बाहेराव बिफां फुलि नागिरना थांनो गोनां जायो दा बोसोरनैसोनि उनाव आं सानदों जे बे गासैबो 8-10टा नार्सारिखौ मेनटेन खालामनो हायोबा जोङो जोंनि ओनसोलनि बिफां जिखिनि फुलि नांगौ बेखौ जों होनायजों लोगोसे जों बाहेरावबो बिफां फुलि साप्लाय हरनो हागोन दा बियो जोबोद मोजां मोनसे एचिभमेन्ट
आङो मोनसे बाथ्रा खावलायनो सानदों जे जायफोर इन्डिभिजुवेल सोरबाया नार्सारि बानायनो सानदों बिफां फुलिनि थाखाय बा मैगं फुलिनि थाखाय जायखिनि जाया मानो बिथांमोनखौबो जोंनि सरकारा हेल्प खालामगोन जुदि सोरबा आवगायबोयोबा नार्सारि खालामनो थाखाय जों बिथांमोनखौ हेल्प खालामगोन आरो बड'लेण्ड ग्रिन मिशन जोङो थांनाय बोसोराव जागायदोंमोन बेवहाय 2% टटेल बाजेटनि जों लादों मानोना बिदुं बा ग्लबेल वार्मिंआ जि आबहावाया जेरैबायदि सोलायलांदों बेखौ मेनटेन खालामनो थाखाय जोङो मेसिभ बिफां गायनाय प्लास्टिक बाहायनायखौ जोंनि जायगायाव माने लासै लासैनो गैया खालामनाय आरो लोगोसे हा सिंनिफ्राय दै बरननाय जिखुनुखि बरनबाय थायोबा दैनि लेयारा गाहायाव थाङो दा बे देग्लाय बोसोराव गोबां जायगायाव दैनि जेंना जानाय नुदों ओंखायनो फैगौ 10 बोसोराव जोङो जोंनि ओनसोलनिफ्राय जिखिनि हा सिंनिफ्राय दै बरननाय ग्राउन्ड वाटार बाहायनाय बेखौ फोजोबनानै सर्सनिफ्राय जि दै दङ बेखौ लोंनायनिफ्राय आबाद मावनायनिफ्राय जेरावबो बाहायनाय बिनि थाखाय मोनसे प्लेनिं खालामनाय जादों दा बे बड'लेण्ड ग्रिन मिशननि गेजेरजों 10 इयार्सआव जोङो बे खामानिखौ मावफुंनो हागोन होननानै आं सानदों आरो बिनि थाखाय नेशनेल एक्सपार्ट माखासे ग्लबेल एक्सपार्ट बिथांमोनजों जोंनि कनसालटेसन सोलिगासिनो दङ दा बेवहाय मोजां मोनसे पलिसि जों बानायनो हागोन होननानै सानदों जिखिना एनक्रस खालामनाय एबा फरेस्टआव थाफैनाय बिदा फंबायफोर आं बयखौबो बेखौनो खावलायनो सानो जे फरेस्ट डुवेलार्स एक्ट जि दङ 2006आव जानाय बिनि बादियै गुबुन हारिफ्रा जायफ्रानिखि मोनथाम जेनेरेसन 75 इयार्स जाबाय बिथांमोना हानि मोन्थायखौ मोनो आरो जायफोर एसटिसफोर एबा फरेस्ट डुवेलार्सफोर एसटिसफ्रा बेवहाय 2005 मायथाइनि सिगाङाव जायफोर दङ बिसोरो मोनो आं खावलायनो सानो जे जायफ्रानिखि हा हु दङ खाथियावनो गामियाव बा गुबुन जायगायाव हा हु दङ बिनि उनावबो हाग्रा दानफैदों बिथांमोना अननानै गावनि न'आव थांफिननाया मोजां मायबा रांखान्थिनि जेंना दङ माबा दङ जोंजों सावरायोबा जों मदद खालामगोन आरो बिथांमोना गावबा गावनि न'आव थांनो थाखाय आं खावलायो जायफ्रा हा हु दंखायो क'क्राझार टाउनाव थानाय एबा गुबुन जायगानिबो माखासे सोरबा साफा सानै कन्ट्रेक्टर साफा सानै राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोनाबो उल्टापानि फरेस्टआव फैनानै गुबुन गुबुन जायगायाव गुवार गुवार हा आवग्रिदों दा आगोलनि सरकारनि समाव राबार बागान बानायनाय साहा बागान बानायनाय फरेस्टनि हाखौ दानस्रांनानै बेबायदि सोलिबाय थादोंमोन जायनि थाखाय जोंनि थासारिया जोबोद गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांदों दा नंखायनो बेबायदि रावखौबो दानस्रांनो होनाय जानाय नङा आरो जायफ्रा अलरेडि दखल खालामबाय बिथांमोनखौबो बिनिफ्राय जोङो एक्सन लानाय जागोन ओंखायनो आं खावलायो जोंनि बिदा फंबायफोरखौ जायफ्रानिखि हा हु दङ बिथांमोना गावनि जायगायाव थांनांगौ आरो जायफ्रा हा हु गैथारा जेरावबो गैया बिथांमोननि थाखाय जों बेबस्था खालामगोन खालि बिथांमोना गोदानै हाग्रा एवस्रांनाङा थांनानै थानो थाखाय जिउ खुंनो थाखाय पार्मानेन्टलि रायजो जानो थाखाय जिबायदि पलिसिखौ जों बानायनो हायो बे पलिसिजों जों साफ्रोमबो बिदा फंबायफोरखौ बेवहाय रिहेबिलिट खालामनो थाखाय नाजागोन नाथाय जायफ्रा दिनै हा हु थानानैबो बेफोरखौ खालामदों बे आयेन बेरेखा हाबा मावनाय जादों बिथांमोना जाहाथे एक्सन लाबा दुखु मोना आं बेखौ खावलायखानानै दोनदों जायफ्रा गावबा गावनो मिथिगौ सोर हा थाखानानै न' बां थाखानानै फरेस्ट एवस्रांफैदों गावबा गावनो मिथिखागौ दा बिथांमोना थांफिननाया मोजां बेवहाय आरो गुबुन पलिटिक्स खालामनाङा जायफ्रा गैथारा बिथांमोनाबो जों मिटिं लिंगोन फरेस्ट डिपार्टमेन्टआ गावबुराफोरखौ लिंगोन लिडारफोरखौ लिंगोन फैनानै गावबा गाव बुंना लानांगौ जे जों उमुक जायगायाव थायोमोन जोंहा हा हु गैलिया उमुक जाबाय तुमुक जाबाय आथिखालावथ' बयखौबो मिथिजायो भटार लिस्टखौ मोनबानो बिनि थ्रुयैनो बबे गामिनिमोन मायाव हा दङ गैया गासै बरनजोबनो हायो आरो बिटिसि आवथ' जोंहा डिजिटाइज जाजोब्बाय जों खालि मानसिनि नामखौ मोननांगौ बिनि उनाव जों बेहा हा दङना गैया जों बरननो हायो ओंखायनो थगायलायनो नाङा आरो बेबायदि नोङो ओरैबायदि टेम्परारिलि न' फिसा मोनसे लुना लागोन जेराव गोसो बेयावनो आबाद मावगोन बेबायदिथ' जानाय नङा आबाद मावना जानांगोन खिन्थु सिस्टेमेटिकेलि दा बैफोरखौ जोङो खामानिखौ जों आखायाव लागोन आरो बेयाव रावबो खहा जानाय नङा थांनाय इलेक्सननि आगोलाव नुदों साफा सानै बिपिएफनि सेला बेलाफ्रा हाबनानै गोबां पलिटिक्स खालामनो नाजादों बेवहाय दा बेफोरो मोजां नङा इयुनाव सोर थागोन इउपिपिएलआवथ' थानाय नङा जोंनि माहारिजों लोगोसे गुबुन माहारि थागोन बेयाव बिपिएफआबो रायजो जागोन बयबो रायजो जागोन दिनै बिदुङा जेरै बारिलांदों बिदुङा जेरैबायदि बांदों दा बेवहाय फैबाय थानाय समाव जोंनि आबहावाया जोबोद गाज्रि जागोन दा बेखौ रैखा खालामनांगौआ बयनिबो बिबान दा नंखायनो बेवहाय सोरखौबा थुनज्लायनानै बिदा फंबायनि गेजेराव बेखौ गाज्रि थासारि खालामनायाथ' मोजां नङा दा बेनिखायनो जोंनिफ्राय दा जोङो गोदान पलिसिफोर लादों बे पलिसिफोरनि गेजेरजों जोङो बयखौबो जाहाथे खहा जाया बेबायदि माखासे जायगायाव रिहेबिलिट खालामनो थाखाय खामानि কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত খাম্পা বৰগোহাঁই কোনো প্ৰকাৰেৰে বিজয়ী নহয় ইয়াতে ত্ৰিকোণ যুঁজ হ'ব স্পষ্টভাৱে ইয়াতে জয়ন্ত বসুমতাৰী ইয়াতে জিএছপি আৰু অটো ৰিক্সা এই তিনিটা ছবি টৰ্চ অটো ৰিক্সা আৰু মানে ট্ৰেক্টৰ এই তিনিটা ছবিৰ মাজত ত্ৰিকোণ এটা ট্ৰায়াঙ্গুলাৰ ফাইট হ'ব
যে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত কোনো প্ৰকাৰেৰে খাম্পা বৰগোহাঁই বিজয়ী নহয়। মোৰ কথাখিনি স্পষ্টভাৱে মনত ৰাখক, কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত কোনো প্ৰকাৰেৰে খাম্পা বৰগোহাঁই ডাঙৰীয়া ইয়াত বিজয়ী নহয়। হয়, ইয়াতে যদি BPFৰ অন্য প্ৰাৰ্থী থাকিলহেঁতেন, মই ইয়াতে কাৰো নাম ধৰি ক'ব বিচৰা নাই, হয়তো ৰবিৰাম নাৰ্জাৰী হ'ব পাৰে, হয়তো দেৰহাছাদ বসুমতাৰী ডাঙৰীয়া হ'ব পাৰে, হয়তো প্ৰবীণ বড়ো ডাঙৰীয়া হ'ব পাৰিলহেঁতেন, হয়তো হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া নিজে হ'ব পাৰিলহেঁতেন, বা হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ সহধৰ্মিনী চেউলী ব্ৰহ্ম মহিলাৰী ডাঙৰীয়নীও হ'ব পাৰিলহেঁতেন। চ' অন্যান্য যদি কোনোবা এজন ইয়াতে যোগ্য প্ৰাৰ্থী থাকিলহেঁতেন, মই অনুভৱ কৰোঁ কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত 2024 চনত BPFৰ ৰণত ধ্বজা উৰাটো খাটাং আৰু অতিকৈ নিশ্চিত আছিলে। চাওক, কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ যি নিৰ্বাচনৰ ফলাফল আগন্তুক 4 জুন তাৰিখে ইয়াৰ ফলাফল ঘোষণা কৰা হ'ব বুলি আমি গম পাওঁ। আৰু মই আশা কৰোঁ যে যি 4 জুন তাৰিখে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিক লৈ নিৰ্বাচনৰ ফলাফল আহিব, সেই ফলাফলে নিশ্চিতভাৱে যিখিনি মানুহে ইণ্টেলেকচুৱেলি এতিয়ালৈকে কেলকুলেশ্যন কৰিছে, তেওঁলোকে হয়তো আগতীয়াভাৱে গমেই পাইছে যে এই ফলাফলে কিন্তু বহু মানুহক ছাৰপ্ৰাইজ কৰিব। যে যি ধৰণে মই যদি নিউট্ৰেলি এজন প্ৰেক্টিকেল এনালিষ্ট হিচাপে কথাটো ক'বলৈ যাওঁ, তেতিয়াহ'লে কোকৰাঝাৰ লোকসভা নিৰ্বাচনত কিন্তু প্ৰথমবাৰৰ বাবে মই অনুভৱ কৰোঁ যে BTC গঠন হোৱাৰ পিছত কংগ্ৰেছ বা ভাৰতীয় জাতীয় কংগ্ৰেছ INCৰ পৰা গৰ্জন মুছাহাৰী ডাঙৰীয়াই প্ৰতিদ্বন্দ্বিতা আগবঢ়াইছে। চ' কংগ্ৰেছে প্ৰতিদ্বন্দ্বিতা আগবঢ়োৱাৰ কাৰণে বহুতো এটা ফেক্টৰৰ সাল সলনি হৈ গৈছে ইলেকশ্যনত, যে আজিৰ দিনত কংগ্ৰেছে কিন্তু কমেও 1 লাখৰ নিয়াৰ এবাউট ভোট তেওঁলোকে লাভ কৰিবলৈ সক্ষম হ'ব, হয়তো 1 লাখতকৈ বেছিও তেওঁলোকে ভোট লাভ কৰিব পাৰে। তেওঁ বিজয়ী নহয় এয়া নিশ্চিত, কিন্তু তেওঁ 1 লাখৰ নিয়াৰ এবাউট ভোট তেওঁ জয় কৰিবলৈ সক্ষম হোৱা বুলি আমি অনুভৱ কৰোঁ এনালাইচিছ কৰিলে। আৰু 4 জুন তাৰিখে যি নিৰ্বাচনৰ ফলাফল আহিব, মই অনুভৱ কৰোঁ যে যি ধৰণে এক তাৰমানে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ ৰেজাল্টক লৈ মানুহৰ মাজত বুবা চলিছে যে ইয়াতে BPF জিকিব নে UPPL জিকিব, BPFৰ সমৰ্থকবিলাকে ইয়াতে কৈ আছে যে ইয়াতে BPF জিকিব, UPPLৰ সমৰ্থকবিলাকে কৈ আছে যে ইয়াতে NDAৰ প্ৰাৰ্থী জয়ন্ত বসুমতাৰী জিকিব। কিন্তু মই আজি স্পষ্টভাৱে এটা কথা আজি মই কৈ দিব বিচাৰোঁ যে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত কোনো প্ৰকাৰেৰে খাম্পা বৰগোহাঁই বিজয়ী নহয়। মোৰ কথাখিনি স্পষ্টভাৱে মনত ৰাখক, কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত কোনো প্ৰকাৰেৰে খাম্পা বৰগোহাঁই ডাঙৰীয়া ইয়াত বিজয়ী নহয়। হয়, ইয়াতে যদি BPFৰ অন্য প্ৰাৰ্থী থাকিলহেঁতেন, মই ইয়াতে কাৰো নাম ধৰি ক'ব বিচৰা নাই, হয়তো ৰবিৰাম নাৰ্জাৰী হ'ব পাৰে, হয়তো দেৰহাছাদ বসুমতাৰী ডাঙৰীয়া হ'ব পাৰে, হয়তো প্ৰবীণ বড়ো ডাঙৰীয়া হ'ব পাৰিলহেঁতেন, হয়তো হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া নিজে হ'ব পাৰিলহেঁতেন, বা হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ সহধৰ্মিনী চেউলী ব্ৰহ্ম মহিলাৰী ডাঙৰীয়নীও হ'ব পাৰিলহেঁতেন। চ' অন্যান্য যদি কোনোবা এজন ইয়াতে যোগ্য প্ৰাৰ্থী থাকিলহেঁতেন, মই অনুভৱ কৰোঁ কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত 2024 চনত BPFৰ ৰণত ধ্বজা উৰাটো খাটাং আৰু অতিকৈ নিশ্চিত আছিলে। কিন্তু হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই খাম্পা বৰগোহাঁই ডাঙৰীয়াক প্ৰাৰ্থিত্ব প্ৰদান কৰি BPFে নিজৰ ভৰিত নিজে কুঠাৰ মাৰি ল'লে। কুঠাৰ মাৰি লৈ আজিৰ দিনত য'ত নেকি কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত BPFে 100% বিজয়ী হোৱাটো একদম অবিশ্বাম্বী আছিলে, কিন্তু খাম্পা বৰগোহাঁইক কেণ্ডিডেট দিয়াৰ কাৰণেই বহু BPFৰ মানুহেও কিন্তু একমাত্ৰ খাম্পা বৰগোহাঁইক ব্যক্তি হিচাপে বেয়া পায়, বা কিছুমান পাৰ্চনেল কেৰেক্টাৰবিলাক এনালাইচিছ কৰি, মই ভাল বেয়াটো ক'ব নাযাওঁ, পাৰ্চনেল কেৰেক্টাৰবিলাক এনালাইচিছ কৰি কিন্তু বহুত BPFৰ মানুহক BPFৰ কেণ্ডিডেটজন বেয়া কাৰণে ভোট দিয়া নাই। তেওঁলোকে হয়তো নটাত মাৰিছে, হয়তো তেওঁলোকে অটত মাৰিছে, হয়তো তেওঁলোকে ট্ৰেক্টৰৰ ছবিত ভোট দিছে, কিন্তু তেওঁলোকে নাঙলৰ ছবিত দিয়া নাই, কাৰণ কেণ্ডিডেটটো খাম্পা বৰগোহাঁই। তো মই এয়া স্পষ্টভাৱে আজি ভৱিষ্যতবাণী কৰিছোঁ, যি ধৰণে মই কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত ৰাজু নাৰ্জাৰী ডাঙৰীয়াই UPPL দলৰ পৰা টিকেট নেপায় বুলি মই এসময়ত 6 মাহ আগতে প্ৰেছ মিট দি কৈছিলোঁ। মই কৈছিলোঁ যে ৰাজু নাৰ্জাৰী টিকেটটো নেপায়, আৰু তেওঁ টিকেট পালে UPPL দলৰ তৰফৰ পৰা তেওঁ 2 লাখো ভোট নেপাব। তেতিয়া মোৰ কথা কোনেও বিশ্বাস কৰা নাছিলে যে নাভৰুট নাচৰুট ঘটনা, এটা UPPL দলৰ কেন্দ্ৰীয় সাধাৰণ সম্পাদক চেণ্ট্ৰেল জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী টিকেট নাপাব আপুনি কেনেকৈ ক'লে। কিন্তু মোৰ ভৱিষ্যতবাণীয়েতো ফলিয়ালে, আজি ৰাজু নাৰ্জাৰী টিকেট নেপালে, আচম্বিতে ইয়াতে জয়ন্ত বসুমতাৰী টিকেট পালে। সেইধৰণে মই আজি আৰু এটা ৰাজনৈতিক মানে এষ্ট্ৰলজি বুলি, পলিটিকেল এষ্ট্ৰলজি বুলি ক'ব বিচাৰিছোঁ, পলিটিকেল প্ৰেডিকশ্যন কৰি দিছোঁ উইথ প্ৰপাৰ কেলকুলেশ্যন, যে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত খাম্পা বৰগোহাঁই কোনো প্ৰকাৰেৰে বিজয়ী নহয়। ইয়াতে ত্ৰিকোণ যুঁজ হ'ব,
স্পষ্টভাৱে ইয়াতে জয়ন্ত বসুমতাৰী, ইয়াতে GSP আৰু অটো ৰিক্সা, এই তিনিটা ছবি, টৰ্চ, অটো ৰিক্সা আৰু মানে ট্ৰেক্টৰ, এই তিনিটা ছবিৰ মাজত ত্ৰিকোণ এটা ট্ৰাইংগুলাৰ ফাইট হ'ব। আৰু BPF কোনো প্ৰকাৰেৰে ইয়াত জিকিব নোৱাৰে, কাৰণ BPFৰ কেণ্ডিডেট চিলেকশ্যন ৰং। খাম্পা বৰগোহাঞিৰ বাহিৰে ইয়াতে যদি কোনোবা XYZ ভাল এজন যোগ্য প্ৰাৰ্থীক দিলেহেঁতেন, মই ক'লো নে যে হাগ্ৰামা মহিলাৰী নিজে খেলিলেহেঁতেন, বা ৰবিৰাম নাৰ্জাৰী ডাঙৰীয়াক দিলহেঁতেন, বা অন্যান্য যদি ডেৰাচাঁদ বসুমতাৰী ডাঙৰীয়াকো দিলহেঁতেন, মই ভাবোঁ খাম্পা বৰগোহাঞিতকৈ 10,000 বেছি হ'লেও ভোট তেওঁলোকে পালেহেঁতেন।